दिनै बिसोरहा बिमा बिफा दंब्लाबो बिमा बिफा गैयै सानसुमा रामसियारि बिथांनि आरो मोनसे मोजां खामानि बावनां बारायजोबो बिथाङा मोनसे गोरिब दुखुथिया न'खराव थांनानै जे गथ'आ एडमिसन लानो हायाखै नङाबा बेनो रांनि अनसुंथाइ होदों थ' रायजोफोर बिथाङा दामानि गोबां मोजां हाबा मावगासिनो नाथाय बेराफारसेथिं नङाबा दानि बिटिसि सरकार आरो सिगांनि नङाबा बिटिसि सरकार दानि बिपिएफ आरो इउपिपिएल सरकार इलेक्सननि सिगाङाव माखासे खोथा होदोंमोन नङा होमबा रायजोफोर नोंसोर मिथिगौ जाय फरायसाफोरा गावसिनि बुंनाय बायदिब्ला नङाबा गावसिनि नांगौ बायदि जे मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव नङाबा मोजां नम्बर लानानै फैयोब्ला बिसोरो गोबां रांनि अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय जों नुनो मोनाखै दाबो रांनि अनसुंथाइ होनायखौ रायजोफोर दिनै जाय बिथां सानसुमा रामसियारि बिथाङा गोबां हेफाजाब होगासिनो जाहाथे बिपिएफ आरो इउपिपिएल सरकारा जा रादाय होनाय बायदि नङाबा इलेक्सननि सिगां बिथांमोनाबो बे रादायफोरखौ थाबैनो मावफुङो नङाबा रायजोफोर दामानि नोंसोर नुगासिनो गोबां जोंनि बर' स्टुडेन्टफोरा बबेबा जायगायाव नङाबा स्कुलफोरावनो बिजाब गैया गोबां निउस चेनेलाव नोंसोर नुगासिनो सोरबा सोरबा एडमिसनखौनो लानो हायाखै बेफोरखौ थाब थाबैनो जोंनि बिटिसि सरकार आरो इउपिपिएल सरकार मोननैबो ज' लोगो जानानै नङाबा दानि बिटिसि सरकार आरो इउपिपिएल सरकार आरो बर'नि गोबां दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो ज' लोगो नांनानै जाहाथे जोंनि बर'फ्रा जौगानायनि लामायाव थाङो नङाबा रायजोफोर बेफोरखौ नोजोर होनांगौ थ' रायजोफोर जिखुनु नैबे भिडिअखौ नायलांदों नोंसोर सानसुमा रामसियारि बिथाङा माबायदि हेफाजाब होलांखो आरो बै हेफाजाब होजानाय हायुंनि न'खरनि मानसिफोरा मा खोथा बुंखो रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर नायलांबानो जाबाय आरो जेसे शेयार खालाम जाहाथे जोंनि बिटिसि सरकार आरो माखासे जे सरकाराव गैया इउपिपिएल सरकार हक आरो बर'नि गोबां दैदेनगिरिफ्रा जाहाथे हेफाजाब होयो बिनि थाखाय नोंसोरबो जेसे हायो शेयार खालाम आरो जेसे हायो कमेन्ट हर। बिसौ मावरियाफोर दं हा साथाम दिनै बिसोरहा बिमा बिफा दंब्लाबो बिमा बिफा गैयै उन्दैनिफ्राय लोगो मोनाखिसै दा गोबां खस्थ'जों आंनो खांबोबाय फेदेरबोबाय बिमाय गाबायलाबो दिनै आंनि न'खराव दिनै जाय बिथांमोना फैनानै दिनै आंनि बियादै फंबायफ्रा दिनै फैनानै दिनै आंनि बिसौनि थाखाय जेरै एडमिसन खालामनो हायाखैमोन आं दिनै बेनि थाखाय जाय बिथाङा दिनै बे एडमिसनखौ खालामनो थाखाय जेरै आंनि न'आव फैबाय बेनि थाखाय आं हाजासे रंजानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों हाजासे आं धन्यबाद होयो बे बाबुखौ बेनि थाखाय आं हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय इसोरा जेब्लायबो बिनि गासै मावनायाव इसोरा बोर आरो आशीर्बाद होथों बेनि थाखाय आं आरज खालायदों आरो बेबायदिनो आंनि न'खराव दिनै गोबां न'खर खांनो थाखाय आंहा गोबां खस्थ'जों जिउ खांलांनांगौ गोनां आंनि देहाफ्राबो दिनै बेबायदि बोरै अबस्था जालांबाय गोबां बेबायदि सानाय सुनायखौ लानानै साथाम बिसौ मावरियाफोरखौ खांलांनो आरो फेदेरलांनो दं आंहा बेनि थाखाय आंहा गोबां दुखु आरो दाहाफोर दं दिनै बिफा बिमा दंब्लाबो बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हायाखिसै उन्दैनिफ्राय दिनै बे बिसौफ्रा गोबां दुखुफोरजों बेबायदिनो थायो आरो बे फिसौआ दिनै सासे आंनि फिसौ लास्ट गदाय फिसौलाया लेखा फरायला होननानै न'खरनि अबस्थाफोरनि थाखाय लेखा फरायला आबै आं बेंगालर थांनायसै होनोमोन उन्दै समनि हाबाब आबौ नों बेबायदिखौ दासान नों खस्थ'नि गेजेरजों नोंनि फरायनायखौ नों गोसोआव लाखि नोङो दिनै आंनि बुजायनायखौ ला नोंनि जाहाथे नोंनि मोजां गियानखौ लानानै नोंनि उननि संसाराव मोजां आथिङाव गसंथेनो मोनसे थांखि सिमांखौ लानो होननानै आं बुजायै बुंनानै दा बिसौआ देग्लाय क्लास 9 थांबाय दा बिनि थाखाय साइकेल बायना होनो हायाखै साइकेल नांगौ बेबायदि लोगोफोरजों दा हान्थिनानै थांथ'यो दासान्दि बेनि लागै आं गोबां बिसौनिफोरनि थाखाय बेबायदिनो आसा आरो मिजिं थिनाय दं आरो सासे बिसौ आङो नोरजिया दिनै बेबायदि नोरजिया देहाखौ लानानै गोबां खस्थ' खालामनो दं बे गथ'आ दिनै आरो बे मोननै साबजेक्टआ बेनि गाज्रिजों थांदों बे मोननै साबजेक्टखौ लिरफिननायाव जेन बे मेनि लास्टआवसो बे मोननै साबजेक्टखौ लिरफिन मोनो बेनि थाखाय बे लिरफिननायाव जेन बिनि लिरनाया मोजां जानानै बिनि गासैबो मावनांगौ खामानिफ्रा जेन मोजां जालांनो हायो बेनि थाखाय आं खावलायबाय आरो दिनै बिसौआ दिनै गोबां बेबायदि नोरजिया देहाखौ लानानै जे दाबसेयाव दंहैयो बेयाव मोदोमनि थाखाय थांनानै थाखाय गोबां नांगौनि थाखाय जे ट्रेनिं लानो थांदों बेयाव गासैबो दिनै जाय बिथांमोना बेखौ अननानै बेबायदियाव लांदों बिसोर बेबायदि फिसौनि खामानियाव गासै हेफाजाब खालामदों आरो सहाय खालामदों बेनि थाखाय आं आरज खालायबाय आरो गोबां बेबायदिनो बेयाव बेबायदि आंनि न'खराव फैनानै दिनै जाय आंनि बियादैफ्रा फैनानै गोबां सहाय खालामफैदों आंनि फिसौफोरनि फरायनायाव बेबायदिनो मदद खालामफैनो थाखाय हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय धन्यबाद होबाय आं बे दा देग्लाय दा सेकेन्ड इयार थांगोन फार्स्ट इयारनिफ्राय दा सेकेन्ड इयार फरायगोन बेनि थाखाय आं एडमिसन खालामनो हायाखैमोन दा बेखायनो गोबां बेबायदिनो दुखु आरो सिन्था दंमोन आंहा बे बिसौनि लागै बोरै एडमिसन खालामनानै होनो हागोन
दा एडमिसनाव 6,000 नांगौ होनदों आरो लेखा दं आरो गोबां ड्रेस बायदिसिना बायनो दं आरो स्कुलाव थांनो फैनो लामा हान्थिनो थाखाय साइकेल गैया बेनि थाखाय बेबायदि थांलाय फैनाय फिरफिलिजों थांनांगौ गारि भाराफोर नांगौ जाना फैयो बेनि थाखाय गासैबो इसोरानो हेफाजाब खालामनानै बे बिसोरखौ आंनि थांखिसिम जेन बे फिसौफ्रा आंनि बोसोनखौ लानानै जेन फरायलांगोन बेनि थाखाय आंहा आसा मिजिंथिनाय दं